दोस्त आज आप लोग के लिए इतना सुंदर प्लेस दिखाने के लिए जा रहा हूँ। आप लोग देखते रहना, आ जाओ देखने के लिए। इतना सुंदर जगह कभी देखा नहीं होगा। लेकिन पहले मैं इसको बोलना चाहिए, वो विदु में वो सामने वाला के लिए नहीं बनाया, मेरा दोस्ती है, वो लोग बोला एयरपोर्ट देखने के लिए। इसलिए होलोंगी ग्रीन एयरपोर्ट दिखाने के लिए हम जा रहा हूँ। आप लोग देखते रहना। और मोजां मोनसे जायगा देखायनि आङो, नाथाय आं बे भिडिअखौ जोंनि खाथिनि थाखाय बानायाखै, अननानै जाहाथे नोंथांमोना नायबाबो दुखु मोननाङा। आं माने आंनि लोगोफोर गोजान दङ, बिसोरो बुंहरदों जाहाथे नोंसिनि खाथियाव एयारपर्टखौ हायोबा देखाय होननानै। बेनिखायनो आं बिसोरनि थाखाय बे प्लेसखौ देखायनो नायबोदो बेसेबां बे माबायदि। बिथांमोना बिनिफ्रायनो नायनानै गोजोनगोन। आरो मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, मोनाब्ला डिसलाइक खालामदो, आरो साबस्क्राइबार खालामदो, आरो शेयार खालामदो। अके, नायदो ओरैनि ट्रु आरो ट्रु बे मेन वाल बियो वाल ट्रु वाल नायबाय थादो नोंथांमोना। आं हानायमानि देखायलांगोन। भितराव गोबां मोजां मोजां बुस्थु दं, माबायदि बानायदों। एयारपर्ट होनोब्ला बयबो नायनो लुबैयो। जिउआव मालाबाबो जोंबो नुफेराखैमोन, दा जों खाथिनि हिसाबै नुबाय थायो। ओंखायनो नोंथांमोनाबो नायदो, हाजासे नाय, फ्रियाव नाय, साबस्क्राइबल' खालाम, नायलांबाय थादो एकदम। देखो आप लोग देखते रहना, इतना अच्छा जगह है। आप लोग देखते रहो, नायबाय था, बिराद गोजौ जायगा। आरो बेखौ बारलांनानै मेन एयारपर्ट बारग्रा जायगा नायबाय था, नुबाय थागोन। बारलांनानै आङो देखायहैगोन, हानायमानिखौ देखायगोन। आंनि लोगोफोर अननानै नाय, आंनि गोजानफोरनि लोगोनि थाखायसो खालामदों, अननानै आं बे भिडिअखौ